रावबो सिनाया होननानै मिथियो आरो दा बिथांखौ खान्दा ना मा होनो दा आङो बिथांनाव फंसेसो बाथ्रा सोंगोन आरो दिनै नैबे प्रग्रामाव नोंथाङा फैनानै जेनाखि इउपिपिएल दोलोफ्रा दिनै गोबां नागार इउपिपिएलखौ नागार बिपिएफ दोलोआव फैबाय दा बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन फंनैसो दाथ' जेबायदि परिस्थितिया बारा जेबायदि बारदों बेखौ लानानै बिथांमोनाथ' उफाय गैया जानानै दङ खारन बाहाय बिटिसिनि सासे बारग' सिबानो जेनलांनाय हिसाबै साफ्रोमबो रायजो राजा बा भटार्स बिथांमोनाहाय दिनै नार्भास जानो गोनां जादों खारन बिसोरो गोबां कौटि कौटि थाखा गारनानैब्लाबो देरहानो हायाखिसै आरो एमएलए समस्ति जाबाय दा गोदानै बाहाय जोंना दा बाहाय बिथांमोनहा गिख्रंनाय फैदों आरो मानो होनोब्ला बे बिटिसियावनो जुदि फिसा समस्तियावनो देरहानो हायाखैबा मोनथाम मोनब्रै समस्ति बिटिसि समस्ति मोनब्रैजोंसो मोनसे एमएलए समस्ति गोदान हाबनाय हिसाबै गिख्रंनाया बयनावबो थादों भटार्स बिथांमोनाव साननो हाग्राफ्रा सानदों जे जों इउपिपिएल जानानै थायोबा बा बिजेपि जानानै थायोब्ला जों बिथांमोनजों जेनखानायखा गतिके देरहानाय पार्टिखौ जोंनो नांगौ होननानै बिथांमोनहा नागिरदों आरो मदद होदों दा गोजोननाय मोनदों दतमा समस्ति हिसाबै जोङो देरहाखानाया 100% आरोखि दा गोबां रायजो राजा बिथांमोनहा बुंदों दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआ थानाय नंला थारैनो माने जिर' जासिगोन जोबस्रांलांगोन होनदों आरो दा बिनि सोमोन्दै मा बुंगोन बेथ' 100% बाबो लस गैया खारन जोंहा बहुद साननो गोनां जाबाय दिनै आं आयनायाव बुंनांगौ नङामोन बा ससियेल मिडियायाव बुंनांगौ नङामोन जों गासैबो जेन'बा दावहारुखौ लानानै साफ्रोमबो गामियारि बा ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफ्रा बे मोनसे जिनिसखौ सिन्था खालामदों जे जों इसेबां दुखु खस्थ' बा दावहानि गेजेरजों जों बिटिसि आरजिखानायाव जों लार्जेस्ट पपुलेसन हिसाबै जोंनि बे बर' हारिया दिनै मोननै मोनथाम पार्टि जानायाव थेर बेथेर जालांनानै जों गुबुन सम्प्रदायनि मानसिखौसो दिनै आसा खालामनानै देरहालांबाय थानानै बिटिसिखौ हमथानायाव जों थोजासे पावार गैयै बायदि जानायाव गासै इन्टेलेक्सुयेलफ्रा सिन्था खालामनानै दिनै बुंसोदों जोंनि सिगाङावबो जों बहुद गामि गामि हाबो प्रग्राम लायो दा बिनि गेजेराव साननो हानाय व्यक्तिफ्रा बुङो आरोखि जे जों बर' हिसाबै ज' जानांगौ दा जों बर' हिसाबै ज' जायोबा जों बिटिसिखौ जों जेबायदि सानदों जेबायदि फोजौनांगौ जों बेबायदि फोरालांनो हायो हिसाबै जों ज' जानानै सावरायलायनानै बे मोनसे पार्टिखौनो जोङो दोनबाय थानोसै होननानै जों बिपिएफ दोलोखौनो दा स्टान्ड खालामदों खारन दैदेनगिरिफोरनि सायावहाय जिहेतु चिफ हिसाबै जोङो प्रमद बर' सार बिथांखौबो जों मोनबाय बिथांनि मावदिन्थिया जोंनि बर' हारि बा बिटिसि बासिन्दाफोरनि थाखाय सेटिसफाइड नङा दा हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि एकर्ड जाजेननायनिफ्राय सासन खालामबोनायखौ बयबो फसायदों बा सेटिसफाइड मोनदों दा बिनि थाखायनो हाग्रामा महिलारि सारखौनो जुगे जुगे बिथांनि देहा थाजासिमाव जोंनो चिफ हिसाबै नांगौ होननानै साफ्रोम रायजो राजाया जोंनि सिगाङाव हांख्रायदों दा बिनि थाखायनो बयबो दिनै बिपिएफ दोलोखौ मदद होनो थाखाय आवगायबोदों बेखिनियानो थेंक इउ लोगोफोर दा बिथाङा जाहैबाय सासे जाथिनि नांसोमग्रा एकदम जाथिनि थै गोनां सासे एक्स एनडिपि बिथाङा दा दिनै बिथांनिफ्राय माखासेखिनि बाथ्राफोरखौ मिथिनानै लानो हाबाय आरो फैगोन समाव बिथांखौबो लोगो मोनगोन होननानै आं सानो दा दिनै बेखिनियाव दोनबाय लोगोफोर थेंक इउ